लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंहाबो दासान्दि मोजां आरो लोगोफोर मुलि सलि जानानै एसे मोजां मोनबाय दिनै देहाखौ ओमफ्राय दिनैसो शिवरात्रि फुजा नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय देलायस्रां मास्रां दुगैस्रां आरो ओंखारबाय गानै जोमै लोगोफोरनै दख'ना सख'ना गाननानै स्रायैनो न'आवनो दानाय आंनिनो आखाइजों दानाय लोगोफोर न'निनो दख'नामोन ओमफ्रायो दिनैयो गामियावनो माने फुजा जायो आरो लोगोफोर फिसालायाबो जि आखुखौ नै दुस्थ' खालामगासिनो गामियाव माने फुजा जायो आरो लोगोफोर फुजा होयो फिसासानो ओमफ्राय माने इयावनो थांनो होननानै जों दा देलायगासिनो लोगोफोर बिजावजालि माखाबो गासिबो थांजोबगोन ओमफ्राय स' लोगोफोर नायलांबाय थादों होमबा जोबजासिम भिडिअखौ बुट प्रसाद हैलायला आरो लोगोफोर ओरैनो खुलुमनाल' फैगोन नालाय जों बिबार लाबाय ओमफ्राय फैसा लाबाय बिबार गोजाबो लादो लोगोसे ओमफ्राय लिंग दं नालाय लोगोफोर गाइखेर लादो आरो इसे लिंगआवहाय लुनो ओमफ्राय गय जरा फाथै जरा इफोरबायसा होनानै माने खुलुमना फैनोसै आरो गामिनिनो फुजा जिहेतु लोगोफोर ओमफ्राय जोङो ओंखारखांबाय आरो जुथाखौ नों गान दे बाबा दे नै जुथाखौ नों गानगोन नङाबा एकदम जुथायाबो मैला जाना दङ हा गोजानाबा गानगोन दे आबा दे ओमफ्राय लोगोफोर माने दा फैनानै संफैनो बायो ओरै होननानै माने ओंखाम ओंख्रिखौ अलरेडि संखाजोब्बाय जोङो लोगोफोर ओमफ्राय मा ओंख्रि संखो दिनैथ' आरो बुधबारबाबो फुजानि बार नालाय जेबो जाया लोगोफोर मिरामिस ओमफ्रायो सब मिरामिसखौनो माने लायनांसाबदो आरो लोगोफोर ओंखामाबो मोनखाबाय नै लोगोफोर बरियाके ओमफ्राय नै लाफा मैद्रु संबाय नै लोगोफोर मिरामिसनि थाखाय स्पेसियेल ओंख्रि आरोना ओमफ्राय लोगोसे आरो आलौ बाथोन आलौ बाथोनखौबो खुलिना नै आलौ बाथोन लोगोफोर सामब्राम गुफुर ओमफ्राय दुन्दिया सुन्दिया होनानै आलौ बाथोन आरोना बेखिनियानो आरो दिनैनि ओंख्रिया नै आंना बियायं फिसायाबो जि बायसा मोजां देलायबायहाय लोगोफोर बिउटिफुल नुखाबाय नै ओमफ्राय माने लिपस्टिक फोनबाथाय आइब्रुस फोनबाथाय गावहासो जि मेगन साखायो लोगोफोर नै ओमफ्राय बरियाके देलायबाय आरो गावहाबो हाय होनहरबा हाय लोगोफोर जोङो अबे थांदों मा मन्दिराव दिनै शिब फुजा ना बाबा शिब फुजानि जों खुलुम थांनांदो ना दे ससमा गानलायगोन नाङा मोजां दो बाबा मोजां दो ससमा गानलायगोन आरो नै बा बेटाया नाङाबा हा सोरखौ रायहरखो सोरखौ रायहरखो मादैखौ रायहरदो मादैखौ ससमा गानना दादागिरिथार ओमफ्राय लोगोफोरजों गानै जुमै ओंखारबोबाय आरो गासिबो ज'नो बिजावजालिजों गासिबो ओंखारबोबाय इनिफ्राय माने साइकेलबो गैया गारिबो गैया आरो लोगोफोर माने गारियाव माबा मा होनो गामियावनो फुजा नालाय ससे थाबायबानो मोनो बेखौलाय माथो गारि साइकेल लाबावनो ओमफ्राय जमा आरो ओमफ्राय नै नानियाबो थाबायबोगासिनो आरो ओमफ्राय ओइ नै फिसालाया दादागिरिथार बिमादैसो बानजादो आरो नै ससमा गाननायानो माबा खुगायानो उल्लाला जालायदो आरो माने गजानो गिनाया मोननोसैबा लोगोफोर बारा गोबाव गैला माने गामिनिनो माबा फुजा नालाय खाथिनिनो फुजा ओमफ्राय मोनहैनोसैयाबो ओमफ्राय जों मोनफैबायानो लोगोफोर नै ओमफ्राय लामायाबो ओरैबायसा गोलाव आरो नै ओरै थांनानै गिदिं गिदा माने ओरैहायसो आरो माने हाग्रा बारिसो लोगोफोर ओमफ्राय खिजा माने आरो गोथै बारिसोबाव ओमफ्राय बे हाग्रा बारियावसो जायो आरो माने गामि गैया बेखिनियाव न'खर गैया ओमफ्राय नै फार आरो फख्रि फला दंसोगारो ना फियो इयाव लोगोफोर बिराद गिदिर ना फिखायो माखा रायजोनि फख्रि आरो ओमफ्राय ओइ नै रोमै मोनसिगोन खुलुमखांबोबाय आब' खुलुमखांबोबाय ओमफ्राय मानसि जायाखै दे थांदो होमबा लोंना फैबाय होनलाय दे जा
Ini, ang berapa potong apa ini? Kulum nanggo. Iya sedih. Naik kenapa nih? Ya apa ini? खुलुमखांबाय जोङो दायो लोगोफोर ओमफ्राय नै लिंग शिव लिंग बेयाव माने गाइखेर साइखेरबो होखांजोबनानै खुलुमबाय ओमफ्राय माने हिन्जावजालि माखा खुलुमगासिनो दायो नै हिन्जावजालियाबो माने गाइखेर लुनिसै आरो लिंगआव एसे माने शिवरात्रिनि मुङाव नङा होमबा गेदेरफोर दे Bapak naik apa ini? Kagak yang ke? Ayo musara saya. Ayo musala yo ini. Ikhiniयावनो जायो आरो लोगोफोर माने गामिनि बाहेरावसो जायो लोगोफोर एसे हाग्रा बारियावसो ओमफ्राय नै आरज खनगासिनो दायो मा ओंख्रि संखो आब' मा ओंख्रि संदो दिनैथ' आरो मिरामिस नालाय ना दे मा होनदाय मा ओंख्रि संखो दालि बरिया गोथाव मोनखाबायथ' मा फाजायोलाय कफि आलु थालिर दिनैथ' आरो जाखाया होनलाय मिरामिस दे ओमफ्राय दायो साहा लोंना थांनोसै आरो लोगोफोरनो बुटजों ओमफ्राय काटा निंखि आरो ओमफ्राय नै नानियाबो बिमाखा गासिबो साहा लोंगासिनो आरो नै लोगोफोर लाल साहाजों ओमफ्राय जोङो साहा लोंखांनानै मिथाइ सिथाइ जाखांनानै ओंखारबोबाय आरो लोगोफोर सान्दुङावबो ओरैबायसा गोसा ओमफ्राय माने फिसालाया
थाबायनो बानानै बिफाजोंसो बिफाखौसो खामानि मावनायखौनो लाना फैबाय आरो आङो फैहाय फै माला न' मोनहैनांगौ जाखो होमबा हो बाबा माला न' मोनहैगोन फै माबार फै एकदम थाबायाबो मायाबो लिलि लाला गथ' गथाय फैदो माबार फैदो हनै थाबोलायबाय फैद'